फरायसालि हिसाबै जोङो बोसोरफ्रोमबो जोंनि फरायसालिनि गासैबो जिथुनिखि एक्टिभिटियानो जा गासैबो खामानिफोरानो जा हाबाफारिफोरानो जा बेफोरखौ आब्रुथि मावफुंलांनो थाखाय जोंनिया फरायसालियाव मोनसे फरायसा हानजा थायो जायखौनोखि बुङो स्टुडेन्ट इउनियन बडि। दा बे स्टुडेन्ट इउनियन बडिनि बायदिसिना नारा नाथा नाजानायनि जुनै फरायसालिफोरा आब्रुथि जालाङो बा बायदिसिना आंखाल अभिजगफोरखौ दाबि खालामनानै फिलाप खालामनाय खेथ्रआवबो फरायसा हानजा नांगौ फरायसा हानजा माने स्टुडेन्ट इउनियन बडि। दा बेखौ स्टुडेन्ट इउनियन बडि सिगांनि गोजाम स्टुडेन्ट इउनियन बडिखौ सिफायनानै गोदान इउनियन बडि दानो थाखाय थांनाय मे दाननिनो 22 अक्ट' सुक्रबार सानखालि जोङो मोनसे मिटिं खालामदोंमोन मोनसे आफाद खुंदोंमोन। दा बेवहाय जोङो स्टुडेन्टफोरनिफ्राय सिलेक्सन हिसाबै जोङो बे गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानो थाखाय जोङो आफादखौ खुंदोंमोन। नाथाय बेवहाय जों नुनो मोनबाय जे दानि जिथुनिखि आंनि सिखना बर' गोजौ फरायसालियाव फैनाय फरायनाय गासैबो फरायसाफोर बेयाव थाखानाय गोजाम फरायसाफोरानो जा एबा गुबुन फरायसालिनिफ्राय फैनाय गोदान फरायसाफोरानो जा बिथांमोननि जिथुखि नारा नाथा नाजानाय जिथुनिखि गोसोनि उद्दम स्पिरिट बेखौ नुनानै आं गोबारै माने गोजोनग्लायदों। बेवहाय गोदान फरायसाखौबो गोजाम फरायसाफोरखौबो बायदिसिना बिफानाव स्टुडेन्ट इउनियन बडिनि बायदिसिना बिफानाव बिबान होदोंमोन। नाथाय बेवहाय ओरैनोथ' स्टुडेन्ट इउनियन बडियाव जेनेरेल सेक्रेटारि सासे थायो। जेनेरेल सेक्रेटारि महरै सासे होबायमोन आरो बायदिसिना बिफानावनो ओरै साफा होलांजोब्बायमोन। नाथाय इनि उनाव जिथुनिखि बिफानखौ दाखांनायनि उनाव मिथिना मोनबाय जे जेनेरेल सेक्रेटारिनि थाखाय गासै साब्रै फरायसाफोरा माने दाबिदार जायो। जेनेरेल सेक्रेटारियाव साब्रै आरो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारियावबो गासै साब्रै आरो गार्लस कमान्ड रुमावबो गासै साब्रै स्टुडेन्टफोरा दाबि खालामबाय आंबो जागोन होननानै। दा इयुनाव जोङो आरो सोरखौ गारनो सोरखौ लाखिनो बेबायदि माने एसे उसुबिदा जानानै लास्ट समायाव जोङो इलेक्सन प्रसेसखौनो खालामना होनाय जाबाय आरो। दा इलेक्सन खालामना होनायाव गासै 12 फरायसाफोरा केन्डिडेट महरै नुजादों। जेनेरेल सेक्रेटारियाव साब्रै एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारियाव साब्रै आरो गार्लस कमान्ड रुमाव साब्रै। दा बिथांमोननि जिथुनिखि गोसो गुदुंखौ नुनानै जों जोबोरै आं गावनो आरो जेनेबा बे फरायसालिनि गाहाय फोरोंगुरु हिसाबै आं खोब सेटिसफाइड आरो जेनेबा। दा दिनै इलेक्सनखौ लाबाय दङ। दा बे इलेक्सनखौ लानायाव सोर साथामा माने जितिगोन बेखौ बुंनो हाया। ओरैनोथ' आंनि नैबे सिखना बर' गोजौ फरायसालियाव एलपिनि क्लास नार्सारिनिफ्राय लानानै क्लास 10 सिम गासै 380 फरायसा दङ। गासै 380 फरायसानिनो एलपि सेक्सनखौ जोङो दोनथ'दों भट कास्ट होनो होआखै। दा जों क्लास 6निफ्राय आरम्भ खालामनानै लादो। दा क्लास 6निफ्राय क्लास 10 सिम गासै 326 फरायसाफोरा दिनै भट कास्ट खालामगोन। सार जेनेरेल एसेम्ब्लि जितुनिखि सरकारनि एसेम्ब्लि जायो जेनेरेल एसेम्ब्लि बे जेनेरेल एसेम्ब्लिनिख्रुइ जोङो खम खालामाखै। खोब माने थिग जेनेरेल एसेम्ब्लिजों समान माने प्रसेसआव जोङो बे भटखौ लानाय जादों। बे सिस्टेमाव एखेलगे भटखौ लानाय जादों। देरहानायखौथ' जोङो जुदि दा 1तासोनि सिगाङाव जुदि नैबे भट कास्टनि हाबाफारिया जोबबोला जों इयुनथिं माने 2तासोनिफ्राय काउन्टिं खालामनानै 4तासोआव फोसावनो हानायनि मोनसे सिन्था सरसा खालामदो। नाथाय थाबनो भट कास्ट खालामनाय हाबाफारिया थाबनो जोबो बेखौ नायथ'नि जों।